बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोनि हास्थायनाय लुबैनाया मोनसेबो जाफुंसारनाय नङा। गोसोआव दुखु मोननांगोन। गाज्रि सान। वृष राशि जेंना गोनां सान। मावनो लानाय खामानिफोरा जाफुंनाय नङा। जाथायफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। मिथुन राशि मावनो लानाय खामानियाव जाफुंसारगोन। गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन। गाहाम सान। कर्कट राशि देहायाव सानाय-सुनाय जानो हागौ। बेमार आजाराव गोग्लैनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सिंह राशि मेगन गोसा सुबुंनि नोजोराव गोग्लैगोन। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिनो हागौ। सांग्राङै सोलिनांगोन। कन्या राशि गोबां गियान सोलोंनो हागोन। फोरोंगिरिफोरनि फोरोंनायखौ गोसो होनानै खोनासङोब्ला जिउआव दावगालांनो हागोन। मोजां सान। तुला राशि गोरोन्थि हाबा मावनानै नखरनि सुबुंफोरजों हमजानो गिगोन। गोसोआव गिनाय साफिगोन। गाज्रि सान। वृश्चिक राशि नखराव सुखु गोजोन फैगोन। बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि सोरनिबा बुंनाय रावखौ लानानै जिंगासिगोन। गोसोखौ गाज्रि मोनगोन। जेंना गोनां सान। मकर राशि जिउआव दावगालांनो खाबु मोनगोन। नखरनि आरो समाजनि थुलुंगाखांनाय मोनगोन। मोजां सान। कुम्भ राशि नखराव फुजा होयोब्ला साननाय लुबैनाया जाफुंसारगोन। गोजोन खौसेथि आरो गोरोबलायनाय फैगोन। मीन राशि हेंथा गोनां सान। जेखि हाबा मावा मानो मोनसेबो जाफुंसारनाय नङा। गोसोआव दुखु दाहा सहायनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।